जोंनि बाबायाबो गुवाहाटीयाव लाहैहोनो बुंदों। बाबा माने आफा नङा होमबा? औ। होमब्लालाय मानो बाबा होननांगौ? बाबायाथ' हारसानि सोदोबसो। बर'नि आफा होननांगौ। दे दिनैनिफ्राय आफा होनसिगोन आं। नोंहाथ' इंलिस मेजरखा। फरायनायाबो नोंना उन्दैनिफ्रायनो इंलिस मिडियामखा। माहाजोनफ्रानो इंलिस मिडियाम हगारजोबखायो फिसाफोरखौ। जोंहासो गोरिबफ्रा बर' मिडियाम फरायो। आच्छा, आं एखनब्ला सानो बर'फ्रा एसे माहाजोन जाब्लानो गावनि गथ'फोरखौ इंलिस मिडियाम फरायो। बिदिब्ला बर'फ्रा माहाजोन जाजोबोब्ला सोर फरायगोन बर' मिडियामखौ? बर' मिडियामखौ फोथांनोब्ला बर'फ्रा गोरिब जाजोबनायानो मोजां नामा? जेराव गोरिबफ्राल' बर' मिडियाम फरायोब्ला। बर' हारिया थांनांगौब्ला बर' मिडियामा थांनांगोन। बेखौ बर' माहाजोनफ्रा साननाया मोजां। हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय चैनल। सो लोगोफोर, दिनै आं सावरायगोन नोंथांमोननि गेजेराव मादार लेंगुवेजनि सायाव। जोंनि बर'फोरा जोंनि बर' सुबुंफोरा आउट कान्ट्रियाव थाहैब्ला बा गुबुनाव खामानि मावनो थांबा दिल्ली, मुम्बाइ बेफोरखौनो आं एग्जाम्पलाव लाबाय। खामानि मावनो थांबला साननैसो आरोना, ओमफ्राय 5 years जेब्ला 5 years बा 1 years बा 2 yearsनि उनाव जेब्ला न'आव फैफिनो अब्ला गावनि बिमानि लेंगुवेजखौनो बावगारथिनानै फैयो। बेसे लाजिथावना बाथ्रा नङा होमबा? आरो आं मिडियामनि खेथ्रआव बुंनो सानो, नायदे लोगोफोर, जोंनि बर'फोरा इंलिस मिडियाम गावनि बर' मिडियामखौ गारनानै इंलिस मिडियाम, एसामिस मिडियाम बेफोराव होयो पेरेन्टसफोरा गथ' गथायनिथ' जेबो दाय गैया, माने मेनलि पेरेन्टसनि सायाव थाङो बे बाथ्राया। जोंनि लेंगुवेजखौ गुबुन हारिया बुजिया आरो जोंनि लेंगुवेजखौ एसेबां इम्परटेन्ट होआ गुबुन हारिया, अब्ला जोंनि हारिखौ गुबुनाथ' फोथांना लाखिनायाथ' बहुत गोजाननि बाथ्रा, इम्पसिबल। अब्ला जोंनि लेंगुवेजखौ जोंनि बर'आनो जोंनो फोथांना लाखिनांगोन। मानो होनबा जोंनि बर' लेंगुवेजखौ भेलुएबल साना आरोना, बाट जों आसामाव थादों जेब्ला जोंनि एसामिस लेंगुवेजआ मास्ट बि इम्परटेन्ट। जार्नि खालामनाय समावनो बा बायदिसिना दुकान बा हटेल बेफोराव थांबानो जोंनो एसामिस लेंगुवेजखौ जों बाहायनो गोनां जायो, जों जिहेथु आसामाव थादों जेब्ला, नङा होमबा? आरो जों बिदेशआव थांबाथ' हिन्दी लेंगुवेजआ मास्ट बि इम्परटेन्ट, बहुत इम्परटेन्ट खाम। जेन आं बेखौ बुंनो सानो जे लेंगुवेजखौ जे सोलोंनाङा बे नङा, बहुत इम्परटेन्ट। लेंगुवेजनि नलेज थानांगौ मानसिनाव। एसामिसआनो जाया, हिन्दीआनो जाया, इंलिसआनो जाया, भाषानि खेथ्रआव जेबो बादा गैया, सोलोंजोबनांगौ सोब भाषाखौनो। खिन्थु आङो दा मिडियामनि खेथ्रआव बुङोबा, नायदो लोगोफोर, जोंनि बर'फोरा एसामिस मिडियाम बा इंलिस मिडियामाव फरायो न', बाट गुबुन हारिखौथ' जों जोंनि बर' मिडियामाव फरायनाय नुवाखै मालाबाबो। नुदो जानो? जों नुवाखै मालाबाबो जे गुबुन हारिया जोंनि बर' मिडियामखौ फरायनाय जों नुवाखै। खिन्थु जोंनि बर' हारियासो एसामिस मिडियाम बा इंलिस मिडियाम बिदियाव फरायो न', बाट गुबुन हारिखौ जोङो जोंनि मिडियामाव फरायनाय नुवाखै। जों साननैसो बाहेराव खामानि मावनो थांब्ला बा बिदेशआव थायोबा जोंनि बर'फोरखौ आङो बर'खौनो रायलायनाय खोनाया, गुबुन लेंगुवेजसो रायलायो। मानि थाखाय? खिन्थु आं नुनो मोनदो बेलेग हारि, फर एग्जाम्पल आं एसामिस मानसिखौनो बुंनोसै, बिसोरो बिदेशआव थायो, लण्डन बा बेफोरबायदि दिल्ली, मुम्बाइ बेफोराव थायो, थेवबो बिसोरो गावनि मादार लेंगुवेजखौ मालाबाबो बावगारा। खिन्थु जोंनि बर' हारिनि लेभेला एसे बारा नामाथाय, गुबुन जायगायाव थाहैबानो बा बहाबा खामानि मावनो थाहैबानो जेन बोसोरसे बोसोरनैनि उनाव न'आव गिदिंना फैनानै एकदमबार बर'खौनो रायलायथिलाब्रा, हिन्दी रायलायसिगोन बिदि आरोना। खिन्थु थाङै थुङै उनाव लास्टाव गावनि बिमानि लेंगुवेजखौनो नांगौ जायो। बेसे लाजिथावना बाथ्रा। आंथ' एकदमबार प्रेक्टिकेल लाइफआव मोननाय बिदिनो माने बियो 5 years खामानि मावनो थाहैनाय आरोना, दिल्ली ना मुम्बाइआव थाहैदोंमोन। ओमफ्राय न'आव फैनानै जोंदों बर'खौनो रायलायला, हिन्दी। स' आरो जोंनि बर' पेरेन्टसफोरनिनो गोरोन्थि आरोना, आं सानो बेफोर बिमा बिफानिनो गोरोन्थि। स' बुहुमाव बेबायदि रावानो गैया बा बेबायदि भाषायानो गैया जे गावनि बिमानि रावनि अनगा जेन बांसिन बुजिनो हानायनि पावारानो बिमानि लेंगुवेजआवसो। मादार लेंगुवेजआसो बेसिकलि पावार दङ जे जों बुहुमनि सोरगिदिं फार्स्ट जोनोम जानाय समाव जोङो बिमानि रावजोंनो सोलोङो बे मा बुस्थु, तमुका मा बुस्थु, बिनि मुङा मा।
स' फार जों जोनोम लाबाना बिमानि रावदोसो बुहुमनि सोरगिदिं बुस्थुखौ जोङो मोनथिनो मोनो एबा जों मोनथियो स' बेनिखायनो आङो बर' पेरेन्ट्सफोरनि सायाव बे मोनसेखौल' खावलायनाय जे धोनि न'खर होननानै जों इंलिश मिडियामाव होगोन बे नङा जोंनि फार्स्ट सिनायथियासो जोंनि मादार लेंगुवेज मीन्स जोंनि बर' राव जोंनि फार्स्ट सिनायथि जागोन बर' रावजोंसो बिनि उनावसो हिन्दी इंलिश एसामिस दानि जुगाव एक्चुअली धोनि न'खरल' नङा नर्मेलि फर एग्जाम्पल जोंफोरबायदि न'खरनि मानसिफोरानो न'खरनि पेरेन्ट्सफोरानो इंलिश मिडियामाव होलाबाय जों बांसिन नुनो मोनो आरोना दानिया एकदमबार बर' मिडियामनिफ्राय एकदमबार गावनि फिसाला फिसाजोफोरखौ एकदमबार गोजानाव लाबोनाय नुयोसै आरो जोङो बेनिखायनो स' जोंनि बर' हारिया थांना थानोबा जोंनि बर' मिडियामाव एडमिसन होनांगोन जोङो जेसेबां हायो जोंनि बर' गथ'फोरखौ स' दाथ' जिखिनि जेनेरेशना इंलिश मिडियामाव फरायबाय बा एसामिस मिडियामाव फरायबाय बेखौ आं बुंनो थांला जेन फैगौ जेनेरेशनफोरखौ जाहाथे जोंनि बर' सुबुंफोरा जाहाथे बर' मिडियामाव होनानै गावनि गथ' गथायफोरखौ जाहाथे मोजां सोलोंथाइ होनो हायो आं बेखौनो लुबैयो जेन जोंनि बर'फोरा बर' मिडियामखौनो फरायनांगौ बेनोसै आरो स' जोबथायाव आं बेखौनो बुंनो सानो जै बर' हारिनि जै बर' राव गेवलांथो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेसोमनोसै खोमसिबायबो भिडिअ बनाय बिदिनो मोनायलाय लांबाय ओमफ्राय खोमसिबो जाबाय बारा क्लियार नुवासै स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेसोमनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामनो हाबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय